बेरामजों भुगिनाय सुबुं आरो फरायसाफोरनो गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय रांनि चेक रानदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा दुर्गा मन्दिरनि लांगोना मोखाङाव गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय बेरामजों भुगिनाय सुबुं आरो फरायसुला फरायसुलिफोरनो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि नुजाथिनायाव दिनै रांनि अनसुंथाइ चेक रानदों। रांखान्थियारि अनसुंथाइ महरै 120 बायदि रोखोमनि बेरामजों भुगिनाय सुबुं आरो फरायसुला फरायसुलिफोरनो बे रांनि अनसुंथाइ चेकखौ एमएलए जलेन दैमारिया राननानै होयो। बेजों लोगोसेनो एमएलए जलेन दैमारिया बुंथियो दि बेरामजों भुगिनाय नखरफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरनो आसाम सरकार आरो बीटीसी सरकारा सिगांनिफ्रायनो रांनि अनसुंथाइफोरखौ होबोबाय थादों। दिनैबो गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनि बे रांनि चेकखौ राननानै होनाय जायो। बेजों लोगोसेनो बीटीआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बीटीआर सरकारनिफ्राय गियान सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि बायदि बायदिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जौगाथाय आरो नखर खुंनायाव मदद जानाय बायदियै अनसुंथाइ चेकखौ होगासिनो दं होननानै बिथाङा बुंथियो। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया दुखुथिया नखरफोरनो बेबादि अनसुंथाइ राननानै होनायखौ गोबां फरायसाफोर आरो बेरामि सुबुंफोरानो गोजोननाय फोरमायो आरो बे रांनि अनसुंथाइजों एसेबाबो मदद जागोन होनना बिथांमोनहा बुंथियो। আজি 26 নং দৰঙাজুলি ব্লক ইউপিপিএলৰ উদ্যোগত সন্মানীয় তামুলপুৰ বিধানসভা সমষ্টিৰ বিধায়ক শ্ৰী জলেন दैमारिৰ সহযোগত অসম চৰকাৰৰ যিটো ৰিলিফ ফাণ্ড CM ৰিলিফ ফাণ্ডৰ জৰিয়তে চেক বিতৰণ, সেই চেক বিতৰণটো আমি কুমাৰিকাটাস্থিত দুৰ্গা মন্দিৰ প্ৰাংগণত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ মংগলৰ কাৰণে আৰু ৰোগীসকলৰ কাৰণে চেক বিতৰণ কৰিছোঁ। এই চেক বিতৰণত জৰিয়তে আমাৰ নিশ্চয় ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ উপকৃত হ'ব। আমি যথেষ্ট পৰিমাণে ইয়াত হয়তো ফাইনেন্স প্ৰভাইড কৰিব পৰা নাই, তথাপি যিখিনি ন্যূনতম যিখিনি আমি অসম চৰকাৰৰ সন্মানীয় বিধায়কৰ জৰিয়তে যিখিনি ফাণ্ড দিয়া হৈছে তেওঁলোকৰ সৎব্যৱহাৰ কৰি নিজৰ জীৱনটো গঢ়াৰ কাৰণে সহায় সহযোগিতা নিশ্চয় লাভ কৰিব। আমি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে তেওঁলোকে নিজৰ জীৱন গঢ়াত তেওঁলোকে যথেষ্ট সফলতা লাভ কৰিব আৰু লগতে তেওঁলোকে সৎব্যৱহাৰ কৰি জীৱনটো গঢ় দিয়াৰ কাৰণে বা আমাৰ কুমাৰিকাটা অঞ্চলটো বা দৰংগাঁও জিলা সমষ্টিটো আগুৱাই নিয়াত বহুতো মানে ইয়াত সহযোগ কৰিব বুলি আশা ৰাখিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে আমি দেখিছোঁ কুমাৰিকাটা অঞ্চলৰ পৰা যথেষ্ট পৰিমাণে এতিয়া ডক্টৰ ওলাইছে, ইঞ্জিনিয়াৰ ওলাইছে আৰু বিভিন্ন হেৰিবিলাকে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ডিগ্ৰী পঢ়ি আছে আৰু তেওঁলোকেও নিজৰ জীৱনটো গঢ়াত যিখিনি আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে সহযোগ তেওঁলোকে আমাক কৰিছে আৰু এই অঞ্চলটোৰ ভৱিষ্যত তেওঁলোকৰ সহযোগত আমি উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰিলোঁ। ধন্যবাদ। बेलि मुसाहारि, आङो गुवाहाटी इउनिभारसिटियाव मास्टार खालामगासिनो दङ। ओमफ्राय दिनै जा प्रग्राम चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जों जा फैसा मोनबाय बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय। जों बे फैसाजों जोङो दा जों बुक बायनो हासिगोन। जा खस्थ' जायो बुकनि, ओमफ्राय जा फरायनायनि एडमिसननि बहुत खस्थ' जादोंमोन, ओंखायनो बेखौ मोननायखाय बहुत गोजोननाय मोनबाय आरो। जोंनि एमएलए सार जलेन दैमारि बेखौ हाजारसे हामबाय होनदों। बिनि अननायजों जोङो बेखौ मोननो हाबाय। नाम पूजा चौधरी, मैं कुमारिकाटा हाई सेकेंडरी हाई स्कूलत पढ़ी आसो फार्स्ट इयरत। और जेहेतु आमार एमएलए जलेन दैमारी सार आमाक चेकटू दिसे, जेहेतु आमार कामर कारणे दिसे, एटू चेकटू लई केने आमी स्कूलर बा बही बा किताब किबा किनबा कारणे दिसे, आमाक सहाय करिसे, हेइकारणे सारक आमी धन्यवाद ज्ञापन करिसु। लगते आमी मुख्यमंत्रीको धन्यवाद दिसु, आमार जेहेतु आगन्तुक दिनत एनेके सहाय करिब पारे जे हेतु धन्यवाद राखिलो आमी।